Dok 15 ki jen bai liang. Songkre gubab nule guys. Songkre gubab bo jado aro gukha bo jado. Sengra mansi na. Sengra mansi bise jagon ma manu honubla je sulung langgun sulung. Khulumbai guys dublo sahoni thakai sa labai benefit ang buddi nei mai hanisi guys. Den Jaret lama ya monai kasih nunggu gudan lama. Are pundo bala ko kam karo. बढ़िया. Muslim dofana ganai je bisur manse pura bisur khamani maudo na je angbu bisurni mapanu ise phakaku ise bungbai na jaya babu nih guys dai bini phire soma jasigun lama ya munfai bai guys dublio dayo habni si itu Pokemon itu bisa benar. Guma हमने से guma देखो हमने से खरबाय ले income lah baba income जाने से गुमाया नहीं तो जाने से से माय हाना नहीं आं हमा जाखुनि गाइस टिपु जालाने बेयो बिथिं तो एकदम पुरा दुय ओंखारबाय नों बे दुय ओंखारबाय आरो बिथिंबो जादो सेस गाइस बाम्पार मा जायो गाइस ना खामानि मावबा मा हालत जायो मावाबाबो जाया मोनजानाय नङा आया मोनदो नै बेखौ गुमाखौ आया बेयाव दिननानै बुंदो कम्पिटिसन जागोन दै सोर गयता हमनो हायो दा आं बेयाव हुआ थांनाय समावसो जागोन बेयाव इनकाम जानोसै जेबो गैया गुजा दुब्लियावथ' गुजा बाबो थाङोलै इनकामा न' गुजा बाबो जाबा माने थाङा नै गाइस मा दङ नै दालि ओंख्रि बानलु बाथोन दाउदै खलाबसे गाइस दिनैनि थाखाय जाबाय दायो आइनिया कयता जाबाय गुमाया दा जों साहा लोंनोसै साहा लोंखांनानै जों न'आव थांनोसै मुनाबायबो इया थिकिस बे आइनि दै एक दुई तिनी 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 फिसा बोला 15 16 बे मासे 17 बिदिखौ आं हमाखै बेदो 18 ता दै टोटेल आंनिया खम जागोन ना बारा जागोन लै ओंखाम जानानैथ' मोनाखैनो आं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 ki jen bai liang monakhै gukha jagon hoननानै बुंदों बे साया फंबाया फुदुंना लाबोदों नै गाइस सिता संख्रै गुबाब नोलै गाइस ओइ संख्रै गुबाबबो जादो आरो गुखाबो जादो सेंग्रा मानसि ना सेंग्रा मानसि बेसे जागोन मा मानो होनोब्ला जे सुलुं लांगोन सुलुंबासो रोंगोन
जे दिनै आं रुङानानैथ' थाबाय थाबाबोथ' जानाय नङा बिनिखाय न'आव थाबाय थानायखाय बिथांखौ नोंनो साहा फुदुंनानै लाबो माबा माबि लाबोनानै बिथांखौनो बुंदो मानो होनोब्ला नाजानांगोन मानसिया नाजाबासो रोंगोन उनाव ना मा बुङो गाइस एथिंबो दिन्थिना हो साहा लोंबाय थादों जेबो गैया गोजा गोजासो जेबो लाबोनो हावाखै बिस्कुटबो लाबोनो रोङाखै बे जाम्बाया गाइस भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै जे खासियाबो ना जेनेखा खाथ्रानाकलै नै नाला खोमा खाथ्रानाक बे गावनायखाय पुरा टिपु जालांबाय नै आरो धाराबो ना बे बिजौनिफ्रायसो दङ एकदम जि खस्थ' नांदो खेबसे खेबनै खेबथाम खालामनांगौ जादों जि बुलु नांदो ना बाइकखौ लानानै फैदोंमोन ओमफ्राय फंबायाना थांनाय समावनो आधा लामायावनो माबा बाइकआ लिक जाबायनो दा फन खालामदोंमोन आदाया गारि ग्रेसाव दङ माने लिक जादोंमोन नालाय जे बेखौ फाखाबबाय थादों जे फन खालामबाय जे आदाखौ फैसा दङबा नों बाजाराव थांनानै खासि मोनसे लानानै फैनानै बुंदो एकदम गुरिनिफ्राय धार थानाय गंसे आदाखौ लाबोनो होदो जे एकदम पुरा बे गुरिनिफ्राय पुरा बिजुसिम धार थानाय जे गाइस भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दिनैथ' बारा जों हानो हायाखै एसेल' नोंथांमोना जानोखि उनथिं नुदोंमोन बेसिमनिफ्राय तिनि कथा जागोन न तिनि कथा जागोन न गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो गाइस जे भिडिअखौ आङो 5 PM जे PM निफ्राय आपलोड खालामनो थाखाय नाजागोन मानो होनोब्ला जे फुङाव सिगाङाव आं 7टा बाजायाव होयोमोन जे बिनिफ्राय आङो मा जाबाय मालाबा टाइम टेबल गैया बादि जाबाय भिडिअ हगारनाया बे साननैसो 1टा बाजा बिदि भिडिअ हगारदोंमोन आरो बिनिफ्राय एसे लेट दिनैनिफ्राय जे 5 PM आव नाजागोन नोंथांमोना जे गाइस नोंथांमोना 5 PM आव हगारनांगौ ना बेसेबाङाव हगारनांगौ नोंथांमोना खिन्थाबानो जाबाय जे मानो होनोब्ला जे बहाबा थाङोबा माने नेटवर्कनि प्रब्लेमनि थाखाय जे सिगाङाव आङो 7 AM आव आङो हगारोमोन जे नेटवर्कनि प्रब्लेम जाबा मानिया जे आं हगारनो हाया मालाबा थांबा माने बे जायगायाव माने नेटवर्क मोना बेनिखायनो आङो जे नाजागोन जे बहाबा थांनानैब्लाबो 5 PM आव नाजागोन आङो जे गाइस 5 PM आव नांगौना नाङा नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय जे भिडिअ नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं जय बर' हारिनि जय